Oh, no, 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 no. Ini satu mah bilang di dengar balik. Yes. Kalau buku di bawah nih. Welcome back to my YouTube channel. To logoफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। थ' दिनैहाय लोगोफोर मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। थ' दिनै बहुत इन्टारेस्टिं ब्लग जागोन आरोना लोगोफोर। जोङो दिनैहाय थांगोन लोगोफोर थेलामारायाव जोंहा मा होनगोन बाथौ सिबियारिफोरनि 3थि एनुवेल कनफारेन्स मेगा एनुवेल कनफारेन्स जादों आरोना। थ' बेयावहाय जों थांनो नागिरदों। दायो थांनो ओंखारबाय लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोनाथ' मिथिखायो आं माबायदि भिडिअ लाबोयो लोगोफोर। थ' दिनैहाय लोगोफोर समायना सिख्लाफोर नुलायसिगोन आंनि ब्लगाव। थ' नोंथांमोना नायलांदो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर। थ' दायो नै बाइकआव जिरायना दं। बे बाइकजों थांगोन सासे लोगो दंबावो। थ' बेखौ लानानै थांसै आरोना। थ' नायलांबाय थादो लोगोफोर। मा होनो जों मोनफैबाय आरोना। ओमफ्राय गारिखौ एकदम लामायावनो दोनना लाबाय। जा गोजानाव ओमफ्राय रोमै नुहुरो नै बिथिंथ' ओरैबायदि दुब्लियाव गारियानो गोजा आरोना। ओमफ्राय नाहरदो गेटआनो जा गोजानाव नुहुरबावाखैसो खोमा केमेरायाव। अ मा गो गारियानो गारि। स' गाइसमोन मोनफैबाय आरोना नैबे सेकेन्ड गेटथिंसो उल्था हाबनोसै जों दायो। बिराद मानसि टिकेटफोर लानांगौ नामाब्रा? लानांगौथ' मालाय ओइलाय आदसा गाइसमोन टिकेट लानांगौ जाहैबाय। दा टिकेट लायनोसै। नै बुदाबलायनाय बुदाब So guys, mengenai tiket lawan kang nih, bisa lawan guys. Tiket lagi tuh. Lagi baru tuh. Oh, bisa naur nih guys mon. Bisa naur bae. Dah finally हाबबोबाय आरोना जोङो। ओमफ्राय दा थांगासिनोसै मा नुयो देखायलांबाय थानोसै। ये पकड़ क्या करना है बाद में दिखाना पड़ेगा ना। उधर बाहर जाके फिर से वापस आना होगा तो चाहिए होगा। समझ गया? नहीं समझा दोबारा रिपीट कर दिया। ये कुछ माबा दं आरोना गाइसमोन। मा होनो जि जोम गिरलि होमबा थांथ'वा माथ'वा। कहाँ से शुरू करें? एग्जिबिशन sini start खालामगोन एग्जिबिशनावनो। दा नै कम्बल मोनो आरो बिथिं गस्लाबो मोनो।
Sor mulai ya, sor mulai. Loge nih. এনেকে মাটির দিক আছে, সাইনাস আছে, টনসিল আছে, বুকুর দিক আছে, পিঠের দিক আছে, যে কোনো জায়গায় বিষ আছে মানে লগাবে, বিষ করে না। Sansali dong beau, beau musuhin dong. Mai bakri. Ini beza by Batu Sansali, Sanda Hakai Bibe. Ini bemano. So guys men, जोंनि बर'नि बाख्रियाव मा मा थायो बेखौ देखायनोसै आं आरोना। नै फार्स्टआवनो नैबे मा खफ्रि गाइस men खफ्रि। ओमफ्राय नै बिथिंनाय खबाइ, जेखाइ, ओमफ्राय नै बेयाव केन, ओमफ्राय नै नांगोल, सेन, हासिब, ओमफ्राय नैबे मेचिन आरोना स्प्रे मेचिन। बेफोरखौ आलायना दोनो आरोना गाइस men। Ketemu ya? Ini lagi si koi bagan. Mai hunga ni bicu. Mai hunga dia kerja ke mana? Omit sahaya nih mungkin nama itu nubias sih ya ibu. X-Men. Foto lantang share na bhaiya mandir size ni aune ibu. Bhaiya mandir se foto lana bin sih. Foto lan picture bayar na ibu X-Men. Sudah. Nunggu hendak nama ya, si bilang raise dera dan nengkang mun nama ya tanah. Oh, buku jebau nih. Mana buku ke? Oh, no, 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 no.
नैबे साथामा बिराद हिट ओंखारबायलै